लोगोफोर आङो दायो मैखुनजों टमेट' आरो दाउ बेदरजों संनायखौ दिन्थिग्रोनाय जाबाय। हाखांबाय दायो। बेयो आंनि फेभरेट। नोंथांमोना आंगुर पसन्द जायोब्ला आंनो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। टमेट'जों मैखुन एवगासिनो दायो। नैबे आरो दाउ बेदर आरो सबाय नेक्स्ट डेनि एक्सुअलि मा होनो आंनि लकडाउनाव संनाय जानायफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थादों। सोर चापाति मोजां मोनो? आं हले जोबोद मोजां मोनो। कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। जोंनिया लोगो नांनानै रुटि बनायनायाव जोंना बहुत लोगोफोर हेल्प खालामो। स' मा होनो बेसे हेल्प खालामनायाव जों बेबायदिनो संलायनानै जायो। नैबे आरो नेक्स्ट डेनि टमेट'जों लकेल दाउ बेदर। बेयो जोगोनार। गिनाङा दे आंनि गिदिर खालामनानै मेगन गिदिर खालामना देखायनायखौ। आं बेबायदिनो मालाबा दुखु मालाबा फानि। बे आंनि फेभरेट नारिकल बिदै आरो वाटारमेलन आरो ग्रेप्स। आं बहुत मोजां मोनो। आंनि फेभरेट बेफोरो। आं लकडाउनाव जानायखौ नोंथांमोननो दायो खिन्थागासिनो। एसेनोसै लोगोफोर, मोजां मोनोबा कमेन्ट खालामबानो जाबाय।